Chocolate होना आदा एक्सपिनो अनबायहाय सेंग्राफ्रासो नै लोगोफोर दायो माने टाइल्सनि क्वालिटिखौ नायनो नागिरदों आरो ना नै नै बिदि गारबाबो बाया आरो ना माने क्वालिटिया कि ब्रेन्डर आसिले जनसन्सनि आरो ना आं दा लांगोना नै गारबाबो बाया आरो ना So what's up everybody, welcome back to the channel. This is Daimu, the video creator. लोगोफोर आं दा नै आखायाव बायदिसिना लिरनानै हरदों आरो ना आंनो माने दहाय मिस्ट्रिखौ लिंहरबाय आङो टाइल्स मिस्ट्रिखौ ओमफ्राय दा जोङो रौतायाव थांनो नागिरदों नै बिथिं नोंथांमोना नुनो मोनदों ना नैबेहाय कमप्लिट जाबाय आरो ना बाथौ बानायनाया ओमफ्राय दा टाइल्स लागायनांगौ 50% कमप्लिट जाबाय टाइल्स लागायबानो बरिया नुसिगोन नैबे सिटआवबो टाइल्स लागायजोबगोन नैबे बिटआवबो लागायगोन नालाय ओमफ्राय नैबेयावथ' कालार थासिगोन ओमफ्राय नैबे फाउन्डेसनावबो टाइल्स थाजोबगोन नैबे बिथायावबो नैबे सिजौ दं नालाय नैबे सिजौखौ बेहाय गायसिगोन आरो एबार बरिया नुसिगोन बे थक्टाफोरखौ बोखारथ'वाखै मैयासो कमप्लिट जादों ओमफ्राय जोङो दायो टाइल्स लायनो होननानै थांनो ओंखारदों आरो ना जोङो माबायाव रौतायाव चलो तामाम सान्दुं गोसा आयौ सान्दुं गोसाबाबो नै गोसोम ड्रेस गानबाथाय बांसिन माने गुदुं जायो गरम जायो आरो ना ओमफ्राय नैथिं जोंहा मिस्ट्रि दंबावो माने माबा बानायगासिनो दं बिसोरो मा होनगोन बेखौ दरजा खोरखि बानायगासिनो दं हाजोबाखै या আমাৰ মিস্ত্রি দা আছে এফালে মানে খিড়কি বনাই আছে খিড়কিৰ ফৰ্মা আৰু এফালে ভেন্টিলেশ্যন ডাবল কাম কৰে সি আমাৰ দাদাটো তাই চাইকেল দোকানো দিয়ে দেৱৰ বজাৰত আৰু মিস্ত্রিও কাম কৰে আৰু কিবা কিবি বিজনেছ আছে বহুত মানে মালিক আছে সি পইচা কামোৱাৰ হ'লেও মানে সি এনেকুৱা কাম কৰে আৰু কামাব লাগে ন সব মানে লাজ কৰিব নালাগে খালি পইচাহে পাব লাগে ন বানাयगासिनो दङ आरो केदिन লাগিব एक हप्ता आरो हप्तासे लाबावगोननो मोनथाम दरजा ओमफ्राय गंनै खोरखि ओमफ्राय भेन्टिलेसन मोननै नै बिथिं ओमफ्राय गेट बानायबाय आरो ना ढालायखांबाय गेटखौबो बरिया नुसिगोन एबार ओमफ्राय ओरै नैथिं माने गोबाय देरा न'आनो जिला जिथासो जोंना भाङा सिङा घर हमार नै दा थांनोसै आरो ना लोगोफोर बाइकजों थांसै नायलांबाय था नोंथांमोना जोङो रौतायाव लायगोन आरो ना टाइल्सखौ तो लोगोफोर जों दा फाइनालि मोनफैबाय आरो ना टाइल्स फानग्रा जायगायाव ओमफ्राय दा नायबायबो एसे नै हाम्फेया ओइनि सिगाङावनो मोनहैनानै दङ ओमफ्राय दा पसन्द जायाखै आरो माखौबा ओमफ्राय दा जोंहा फंबाय फैगासिनो दङ फंबाया माने बासिगोन आरो टाइल्सखौ माने आं जानला मोनला लांबाबो आरो उनाव पसन्द जानाय नङाना बिसोरो ओंखायनो नायनोसै आरो नै बिराद बरिया दङ ओइ फैगासिनो माने बाजाज माबायाव हन्डाइ डिलाराव मावो नालाय बियो कृष्णा हन्डाइ रौतायाव फंबाया गारि बानायो आरो ओमफ्राय जों दा नायनोसै र' टाइल्सखौ ओरै सिंथिं हाबलांबा बायदिसिना फांखा सांखा माबा माबि होदोंना बिराद फ्रि मावो नै सब टाइल्स गोजा ओमफ्राय नैथिं दङ दरजा खोरखिनि बायदिसिना नै हुक सुक मोनजोबो अल एभ्रिथिं मोनजोबगोन आरो ना नोंथांमोना नै ओमफ्राय नैबे जाहैबाय बायदिसिना आखाइ सुनायाव होयोना बेफोरबो मोनगोन जों दा टाइल्स नायनोसै नै नैबेयाव भगबाननि मोजां आर'नाइ डिजाइनबो मोनगोन नोंथांमोना आर'नाइ नांगौबा नै आर'नाइ होलालै आर'नाइखौ आं आर'नाइ होनो सानदोंमोन आरो होला दायो हा टाइल्सखौ जों नायनाया नैबेमोनलै नै बेखौ नायलाय लेट्रिन सेट्रिन बाथरुमनि नै दुगैग्रा सुगैग्रा सब दै गग्राफोरखौबो मोनजोबगोन बरियाथार नैबेयाव माने ग्रेनाइटनि मोनजोबो आरो ना मार्बलनिबो मोनो ग्रेनाइटबो ओमफ्राय दा आं लकेसनखौ नोंथांमोननो खिथाथ'वाखै मानो होनना बुंबा आङो प्रम'सन खालामाखै नालाय प्रम'सन खालामनायबाथ' लकेसनखौ खिथागौमोन खिन्थु रौतायावनो दा लागोनसै र' एसे प्राइसफोरखौ मिलायोबा नोंथांमोननो सेयार खालामगोन नायलांबाय था सेन्टेक्स टेन्टेक्स मोनजोबगोन नैबे सेन्टेक्स नांगौबा बेनिफ्राय इटा सिटा मोनजोबो आरो ना सोरबाफोर गार्डेन एबा लामाफ्राव होयोबा सोरबा होनानै लायोना लामाफ्राव नैबेबायदि नै टाइल्स रेडिमेड टाइल्स ओमफ्राय नैबे न'फोरावबो खायफा बिल्डिंफ्राव माने थाब
खामानि आवगायनो थाखाय बेबायदिखौ होयो आरोना ओमफ्राय नैथिंबो दङ नै बेबो टाइल्स स्टेसनफ्राव होनाय नुदोंना नोंथांमोना बेनो आरोना ओमफ्राय नैबेयाव इलेक्ट्रनिक बुस्थुफोरबो मोनो इलेक्ट्रनिक बुस्थु पोवा जायो न बेनो होनदा दा नै सिंथिं नायोबा फांखा सांखा नै बरिया माने माबा स्टप मोनब्रै सारिता আছে ना ইয়াতে सारिता सकाटनि नै ओमफ्राय गोजौआव होग्राया सोरबा सोरबा किचेनाव लागायना लायोना मिथिया मा बुस्थु होनो बेखौ কি কয় এইটো মই চিমনি হেৰি ধোঁৱাটো বাহিৰত যায় আৰু ন হা হয় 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 सेन्सार আছে न आखाइजोंनो अन जायो जाहैदों दा आंनो बाहायफेरनो मोनफेरा नालाय ओमफ्राय माला बाहायनो मोनगोन जोंबा बिदिखौ बुंनो हाथ'ला फ्रिजफोरबो मोनजोबो सब मोनजोबो आरोना अल एभ्रिथिं इलेक्ट्रनिक्सनि बुस्थुफोर नांगौबा मोनजोबखायो नै बिराद गिदिर दखाना नैबेयाव माबा दं सुइच बर्डफोर दं फांखा सांखा सब मोनजोबो नै सुइच बर्डफ्राबो बरिया दं थ' जों दायो र' लाग्रोनोसै माबाखौ टाइल्सखौ मन्दिरनि थाखायसो लांफैदों नालाय आरो न'बो बानायगासिनो दं न'नि थाखाय उनाव लांफैगोन ঘৰো বনাই আছে ঘৰৰ কাৰণে পিছত আহিম আৰু এতিয়া মানে মন্দিৰৰ কাৰণে নিব আহিছে আৰু এটা ভাল বস্তু দেখাব চেষ্টা কৰি আছোঁ আপোনালোকক মই नोंथांमोननो मोनसे माबा देखायनो नागिरदों आरोना जायफोर माने मन्दिर बानायदों नोंथांमोना माने न'आव मन्दिर गैयाब्लाबो सोरबाफोर भाराफोर थायोबा नै मार्बलनि मन्दिर आरामसे माबानो हागोन आरोना नैथिं बाबा भलेनाथ दङ ओमफ्राय नै नन्दि बाबा नन्दि ओमफ्राय नै शिबलिंबो मोनगोन आरो नोंथांमोना एथु ब्लेक स्टोन হয় ना ब्लेक स्टोन ओमफ्राय नैबे माबा मार्बल अन्थाइ बरिया दं नै मन्दिर रेडिमेड आरो बेफोरो जोंहाबो लांबावनांगौ दङ लिंग अर्डारसो होनांगोन बरिया बानायहोनांगोन ना टाइल्सआथ' जाबखो दं बिराद गिदिर जायगाया नै बरियानो জন্স नै হিচিং জন্স কৰ্নাৰ কিমান বছৰ হৈছে দাদা এইটো অপেনিং কৰাটো 3 বছৰ আপোনাৰ ঘৰ ক'ত গুৱাহাটী ভালে চলি আছে ন गुवाहाटीनिफ्रायनो ओमफ्राय माने 3 बोसोरसो जाबाय आरो बियो बिदि नायनो हागोन नै महाकालेश्वर टेम्पल इन्डिया आरो बेफोर मार्बल अन्थाइनि गोजा आरोना गासिबो नै माइसुर प्लेस इन्डिया नै मुक्का प्लेस इन्डिया माने मार्बल अन्थाइ बेफोरबायदि माबाजों बानायनाय जायो आरो कामाख्या मन्दिराबोथ' सिगां गोदो राजा महाराजाफोर थानाय समाव बानायनायमोन नालाय सिगांनि जुगनि बेनिखायनो बिराद बोसोर जोरबाय आरोना अन्थाइजों बानायनाय बुस्थुफ्रा बिराद जोरो माने पाथरत बनवा हले बहुत लास्टिं करे ना मन्दिरবিলাকও दायो जों लांनोसै आरोना लोगोफोर আৰু দাদা কোনোবা যদি মোৰ ভিডিঅ' চাই পেলাই টাইলছ নিব আহে তেতিয়াহ'লে কিমান % ডিছকাউণ্ট কৰিব টাইলছত মানে আপোনাৰ এনেকুৱা পাৰ্চেণ্টেজ নাথাকে বাৰু আপোনাৰ ৰেটো নাথাকে তাতে আমি পাৰ্চেণ্ট দিম বুলি যিমান পাৰোঁ আমি চেষ্টা কৰিম একদম ভাল প্ৰাইচত তেওঁ পায় আৰু गोसो बायदि बासि लांनो हागोन आरो ना नोंथांमोना नैबे नै जाबखो दं टाइल्सआ माने आं लागोन कम्पानिया जाहैबाय जनसन्स ना मा होनो आरोना आंबो बारा मोजां मिथिया नोंथांमोना कमेन्टआव खिथाबानो जाबाय जनसन्स ब्रेन्डनिया माबायदि टाइल्सआ नै लोगोफोर दायो माने टाइल्सनि क्वालिटिखौ नायनो नागिरदों आरोना नै बिदि गारबाबो बाया आरोना माने क्वालिटिया কি ব্র্যান্ডৰ আছিলে জনসন্সनि आरोना आं दा लांगोना नै गारबाबो बाया आरोना हेभि माला दांबानो एकदम माने मजबुत मोनो आरोना बुस्थुखौ आं दा बेखौनो लानोसै टाइल्सखौ बे 8टानि गेजेराव गुफुर कालारखौ लानोसै आरोना दामाबो मोजां नै आरो मोनसेबाव लागाव बेयाव दङ नै जनसन्स ब्रेन्डनि जों दा लानोसै जों दा साननोसै जाबाय साननोसै नै
थ' लोगोफोर जोंथ' मैया माने टाइल्स लायनो थांदोंमोन नालाय ओमफ्राय मैया मोनाद्रायनायखाय लाबोआसै ओमफ्राय दिनैसो लाबोबाय आरोना बेखौनो नोंथांमोननो देखायनो होननानै भिडिअ खालामबावबाय आङो नै दासो मोनफैदों हारसिंसो दं नै जोंना माला बिदि पेकिं खालामनासो हरो आरो ने बरियानो नै दायो रोगानोसै गारियालाय हाबगौमोन ओमफ्राय नै गेट बानायनो माबा खालामना दोनबायना सिमेन्ट दालायना दोननायखाय माने उसुबिदा जाबाय हाबनो हाला यावनो दोनगोन रेजेंनानै थगायलायबावो मारा मा माबा दाउ हाबैगोन हजोंहाय हायाखै मोननै हागोन होनना जुजिदोंमोन हायाखै गिलिरथारलै गिलिर जागोन बे नै बेस्राफोर सेंग्राफ्रा कलेजावसो थांदोंमोन दा ओमफ्राय लाखिजाबाय आरो चक्लेट जानो हरगोन होननानै थगायजाबाय जागासिनो होनो आंथ' सिनायाबो अबिदि सेंग्राफोरखौ सोरबा गोसथोनायफ्रा माबा गोसथोनाय दङबा नुहुरबा रायजालाबायगोन बिदिसो मावदों होननानै थांबायसो चिकेन बाहोनो हाया हायोलै सेंग्राफ्रा बोलो गोनांखा साब्रैजोंनो चक्लेट होना दै थिखैनो अनबायहाय सेंग्राफ्रासो एसे गिदिंना हो उननिया जायगायाबो माबा खामसालियाव नांगोनबो खर'आ बाथामाव गोजौ गोजा आरो होमबा बाथामा नै दायो रोगागासिनो सेंग्राफोरखौ लामायाव लोगो मोननानै लाखिनानै जेन थेन बे गिदिरखौ थिखोफैनो हाबाय आरो अननानै थिखोना होलांबाय गोगो गागा ओमफ्राय दै लोंलांबाय खैफुद दङ नोंनो खोन्थाखादोंमोन दा बावबायसो
আৰু আছে নাকি দাদা নাই পানী খাই যাব बिदिया हे भगवान तो लोगोफोर उफाय गैया हारसिंनो रोगाबाय ओमफ्राय आमफ्राय एसे रोगाफादों आरोना ओमफ्राय लामायाव फंबायमोन सेंग्राफोर लोगो मोननानै बिसोरनो एसे थिखो होनांबाय नैबे ग्रेनाइटआ बिराद गिलिर मथा मथि माबा दं बियो 7 फुटनि बारा दं नामाथाय माबा 2 कुइन्टेलनि खाथियाव दं 1 कुइन्टेल 60 केजि ना बेसेबांबा जायोनो ओमफ्राय नैबे जनसन कम्पानि मार्बनाइट बरिया आरोना कम्पानिया टाइल्सआ ओमफ्राय नै बेयावबो खावसे पेकेट बेसे दंमोनथाय बे बावलायलांबाय आं ओमफ्राय नैबे न' पेकेट नामा दङ ओमफ्राय नैबे वाइट सिमेन्ट माबा माबि दङ आरो ब्रन्ज स्टार रिसिप्टआ गासै बेसेबां थांदों नायदो नोंथांमोना ग्रेनाइटआनो माबाखा पिस मोनसेयाव 6200 टटेल थांदों 28,530 रुपिस बिला बेनो आरोना लोगोफोर ओमफ्राय दा लगायनांगौ मिस्ट्रि खरसायाबोथ' 25निफ्राय 30 रोजानि गेजेराव जागोन मिथिदों मा मिथिदों दा बेखौ बिस्थिबारनिफ्रायसो लगायगोन होनदों नामा गाबोनथ' फैनाय नङा मिस्ट्रिफ्रा बिस्थिबारनिफ्रायसो लागायगोन बिस्थिबारावबो आरो फिनिशिं खालामबावनांगौ दङ एसे मायाबा नै बारा मोजां जायाखै बानायनाया ओमफ्राय बे थखथाफोरखौ बोखारफिनजोबनांगौ नै बिथिं बारा फिनिशिं जायाखै नै गाहायाव नैखौ ससे देख्लाफिननानै ओरै समान बानायनांगोन होनबासो मोजां नुगोन ग्रेनाइटखौ नैबेयाव बहायगोन आरोना सिरियाव आग्लायलायगोनसो बे ग्रेनाइटआ आग्लायगोनसो बायदि मोनदां ओरै जासिन आरोना जोंना नै ओरै गाखोनोसै ओमफ्राय नैबेयाव टाइल्स थाजोबसिगोन बरिया बहायनोसै नैबेयाव ग्रेनाइट ओमफ्राय नैबे बेयाव रेलिंआवबो माने टाइल्स थाजोबगोन आरो बरिया नुसिगोन ओमफ्राय पिंक कालार जागोन ओमफ्राय नैबे खुन्था पस्टआवबो टाइल्स थाजोबगोन गाहायावबो चलो मिलायहैगोन ना मिलायलाथाय नांदेरबावगौबा उनाव लायनांसिगोन माने गावसिनि गारिजोंनो हम डिलिभारि खालामदों आरोना मैया हाम्फे जानो थांदोंमोन जोङो थांनानै ओमफ्राय बुकिं खालामना फैबाय फैसा सैसा होबोजोबखाबाय माने मोननै जायगायाव नायबाय फार्स्टआवनो रौतायाव थांग्रोदों रौतानिफ्राय आरो धोनस्रिगाराव नायफैफिनदोंमोन धोनस्रिगारावबो दामा बिदिनो क्वालिटि लायै क्वालिटि आरोना टाइल्सफ्रा अबेबा 700निबो दं 800निबो दं 1000 1200 1500 2000 दं आरो ओमफ्राय 700-800निखौ फसाया आरो ओमफ्राय मोजां थ' बांद्राय खम दामिनिखौबो लाबासै बांद्राय दामिनिखौबो लाबासै आरोना लोगोफोर बांद्राय खमनिखौबो फसायासै नालाय जोङो रौतायावनो लायहैफिननाय जाबाय झारगावआव माबा दिफु खाथियाव लायदों आरो टाउननिफ्राय खोला थांनांगौ गुवाहाटि लाइनाव थ' लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेनोसै बाथौआ कमप्लिट जायोब्ला नोंथांमोननो खिथागोन आरोना माबायदि लुक्सआ माबायदि फैयो नोंथांमोना कमेन्टआव खिथाब्लानो जाबाय नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनगोन बाय